ओजोंहाय मामाबो फैदो देखायनाय जायाखै ओमफ्राय नोंनालाय माथो खानाया मैसो लांजाय रखम बाय नानि दे दस थाखा हो मोनफैबायानो मोनफैबाय हाय लुब्रि फैबायानो आंखौ लांनो फैदो नों गथ' टिक्लु मानिया मुलु गेन्द्रा लुप्रि गेन्द्रा wah meja sabunnya nang rapi jus lombok jus hah jus lombok naik jus tailing bagun deh jus tapi tostan tuh kita bangun dengan nau mana ini pida dengan berapa sana berapa kena ini mbak tang bena ओमफ्राय नोंनालाय माथो खानाया मैसो लांजाय रखम हा bam mana minta apa Katrana oh bam nih deh sarukan ke bam Katrana mau enggak Katrana beri minta apa Genjar masih le mas ya Genjar masih apa sih masih apa kufra hei masih lana kerjakan bermadu susahkan langgan ke supaya cara langgan bawa hilang enggak ndai makalam kan ndai makalam kan gangan makalam tahu nih sana kena ini nih sana mata kalah film tuh oh kalar pun itu ada yang naik mana ya bawa naya yang lain deh naik sini ada tuh tuh pandai sanche pandai sanche dah naik nak dah kalar pun mana ada neng siapa bahonnya ini neng siapa bahonnya zo neng siapa bahonnya zo park woi andu na thada yau na andu na thada honi sao lưng lưng nâng lại để mà rồi thôi đấy nâng sẽ đi on đấy bener sabtung deh oma seru naik deh bori apa oma bidor nama neng thang panangang yang tuh tampak ya neng thang này mana pizza janai lebih mana orang tuh kamu ini kan nggak tuh paklang pernah aku kalah deh ndai lebih mana orang ini kan nggak tuh paklang pernah oh ini harus jadi nih stay bidor kan mulai ke ikut sekolah nggak tahu mana le sendang truk kolon kayak एकदमबारे गाइखेर फुदुंनायानो गोदौख्लायबाय आरो ना ओमफ्राय ना इखिजा ओंखाम संदो ओमफ्राय इखिजा दालि संबाय ओमफ्राय ना अमा बेदर एसे लाबोदोंमोन दा अमा बेदरखौ जोंहा गांगाटपे संसिगोन ओमफ्राय आलासि माखायाथ' जों गावसानि न'आवनो जागोन नालाय इयो सिलथाव मोनना गावगासिनो ओमफ्राय खासेया आटा नाफागासिनो नै खुलुमबाय लोगोफोर होननाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आनैनि चेनेलाव गावनाङा आनैनि चेनेलाव गोसो गोरबोजो बरायनाय जासिहरबाय साबस्क्राइब खालाम नायनि नानि खाटाखौ नायनि पुरि बानांदो नामा पुरि
पुरि बानायहांदों नै गांगाथफाया गथ' फिसाफोरनो पुरि बानायना होहांदों जायासैलै फार्स्टनियानो बोरैबा जायासै ए भगबान गोराद्राय जादों जागोन ना जाया बाबु Jagan. जागोन मामाया बानायदों ना थेंक इउ मामा होन Thank you, Mama. पुरि बानायनायनि थाखाय Puri बनाइनायनि थाखाय मामा खामदों नै हरा मानो गथ'नो रंदने रंदने दे दो बच्चा के दे थोड़ा थोड़ा चलो हाँ मुझे भी दे दो यार ओ मुझे भी दे दो गुरुम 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 गुदुं थार पुरि यस सर हमनो र प्लेटाव हनि प्लेटाव ए नै गाइखेर खामदों गुसु गुदुंले गाइखेरा गाइखेर गुसु जाबाय खामफ्लायाव जनांगौमोन इ खामफ्लायाव खाथि ज' एख' गैया दे बाबु दे जाना दे बिदिनो जादो दे गोदैथारबोला गाइखेरा गोदै गोदै सिनि होदो सिनिदो गोदै मोनदो लों दे लोंनाय गोदै मोनदो दे लोंनाय बाबु गाइखेरखौ गुसु जाखाबाय दे गुसु खालामखादां येमि दे खालामनि माबोरै मोनदो गोदै मोनदो गोथाव मोनदो आदा दे सेस खालाम दे दे गोदै दे जाबाय था दे गांगाथफाया उनाव दे ओइ फैखो हाय लोगोफोर आंथ' दहायनि ब्लगाव जेनेबा बानायबोबाय ओमफ्राय आं न'आव दंफैयो ब्लगखौ स्टार्ट खालामनाय जायाखैमोन ओमफ्राय इथिंजाय जोंहा आगै फैदो आगैया एकदमबारे आंखौ लोगो हमनोनो जोंहानि जोनोमगिरि न'आवबो फैलायबाय आरोना आगैया आंखौ लोगो मोनना माबायदि मोनदों दाने मोजां मोनदों दा मा जागोन जोंहाना दा आङो मिथाइफोरखौनो बायना होफैदोनानै दे ओजोंहाय मामाबो फैदो देखायनाय जायाखैमोन ओमफ्राय आलासिबो दंफैयो नै हाबानि खबर होनो फैदो जोंहा मामानि फिसाजो जोंहा आब'नि हाबा खबर होनो फैदो गिजा नानियाबो फैदो नै किउटथार नानिया किउटथार नोंसोर लाददे आं दे बेसे क्लासाव फरायनानै बेसे क्लासाव फरायो 1 class 1 मोजां फरायदो नानि दे ओमफ्राय मा नाम दिब्लिना ब्रह्म मानि नामालाय पार्लर ब्रह्म मानिया बाबानिया अनिल ब्रह्म आब'बो दङ गामियालाय गामिया नानि गामिया बरपेटारत नै साहा लाबोबाय आया जोंहा नानि साहा लोंदो दे ini bisa pak deh ang मिथाइखौनो हरबाय दै नानि खबर हरनो मोनासै थांसैनो दा साहा दै लोंबाय
जाबाय थादों जाबाय मैगं खेवना जायदो दे नान दे मानो खोन्था ओइनो मैगंआ नै मादैया लाबाय मालाबा फैबाव दे आबैलानाव फैबाना ने थाथ'य थांसै रोनानैनो आबौआ फैसा हरोनो फैसा बाय नानि थांदो नान दे दे थां थां दे थां दे बाय बाय दे नै दा एकदमबारे आलासिफोरखौ आगार हरनानै एकदमबारे जोंहा बिदा गेदेरनि फाराम मैगं फारामाव मैगं फारामसो बिनानावाबो नै खावखुमागासिनो इखिजा बिजावजालि सानैयाबो खाबाय दं ओजोंहाय सासे फैबावदोसै इनो सासे फैबावदो इनो सिखावा सिखाव फैदो फादो सिखाव एकदमबारे गामिनि बिबाजै जाननाय बिबनां जाननाय गासिबो इयाव खाना लांफैनो हायो आरो एलाव ओइ लामानिफ्राय बाख्लायनानै खाना लां ओमफ्राय मा नों मा खाया मुङा मा खालामबाय दं इयावलाय बगा ब्लग साबसक्राइबारा बारायगोन ना बारायाखै बारायगासिनो गसाइगावनिखौथ' बुहुत मोजां मोनदाङो बारायबाय दं हे मोजां मोजां भिडिअ लाबाय था होमबानो बयबो साबसक्राइब खालामना होदै बेथो जाबैनायनि चेनेलखौ साबसक्राइब खालामोन बुंजोब्बाय मैगं खाग्रा माखाया गैला मोसौ जानाय होखाबाय फिफ्रिफाफ्रानो खा नानि खा खाया खा दे है खैजा बिमाया मैथा खादो इखिजा फाथो खादो आंहाबो खाबाय नै इखिनियानो जासिगोन जोंहा साब्रैल'खा नालाय गांगाथफा आं हा मालिकआ इनो हाय हरलायबावोब्रा इनो गाज्रिथार माने इयो सुटिनिफ्राय फैनानै दिनै सानदे नालाय मैया सनिबाराव फैदोंमोन इयो नायफैगासिनो गावनि बागानखौ टाकलु जाबाय खानायनाबो टाकलुआनोलाय टाकलु जाबाय खानाया आरानि रं जासिगोन इयो लेफाना दाबाय अभार दा अभार खाबै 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 खारबाय 10 टाका 10 टाका 10 टाका फाथो खानाय अभार गासिबो 10 टाका लां आंनो